14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लक कमिटिया इंटर प्राइमारि जोलुर टुर्नामेंट खुंनाया दिनै जोबथा बादायनाय हाबाफारि जानानै थांबाय। 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लक कमिटि आरो खुंफुं आफादनि जथायै बानजायनायाव 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लक कमिटिनि सिङाव थानाय रायन स्पर्टिं क्लाब काम लाइब्रेरी थाइखाजरानि गेवलां गेलेग्रा फोथाराव 8 अक्ट'निफ्राय दिनै 15 अक्ट'सिम जाबोबाय थानाय इंटर प्राइमारि जोलुर टुर्नामेंट 2022 बादायलायनाय हाबाफारिया दिनै जोबनानै थांबाय आरो बे हाबाफारिया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि थांखि लानाय बायदियै खुंफुंनाय जादोंमोन। लोगोसे दिनैनि बे जोबथा बादायलायनायाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो एमपि रोनगोरा नार्जारी, एमएलए जयन्त बसुमतारी, मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, लोगोसे इउपिपिएल आइजो गांखं आफादनि आफादगिरि बिना गयारिजों लोगोसे ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होनायखौ नुनो मोननाय जायो। गिबियावनो साफ्रोमबो माने बिटिआरनि थागिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम रादाब बे बड'लेण्ड रादाब पिएन रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि गोबां बे निउस आर'नाइ रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय अननायखौ साफ्रोमनोबो जासिबाय आरो दिनै उदांस्रि सान 76 हिसाबै जोङो फालिदों। बे उदांस्रि सानाव आङो साफ्रोमनोबो आंनि हामलायनायखौ आं बावग्रोबाय जे आङो इउपिपिएलनि आइजो गांखंनि आफादगिरि हिसाबै बयनिसिमबो आङो आंनि बे उदांस्रि साननि गाहाम हामलायनायखौ आं बयनिसिमबो जासिहरबाय। दा जोंहा 14 चिरां दुवार होननानै बुङो 14 चिरां दुवाराव जे जोंहा जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ लादों। फैयै फैयै दिनै फाइनाल खेला, बे फाइनालाव रनिखाता प्राइमारिनि आरो थाइखाजरा प्राइमारिनि बे मोननै प्राइमारिनि गेजेराव बादायलायनाया जादों। दा दिनै गोबां जायगा जायगा मोनफ्रोमबो प्राइमारिफ्राव खेला दुला होनाय जादों। मोनफ्रोमबो समस्थियावनो जोंनि इउपिपिएल दोलोआ बाहागो लादों। इउपिपिएलनिफ्रायनो गोबां खेलाबो होदों। दा बेयाव आङो लाइमोनफोरनिसिम आं बेखौनो खावलायनो नागिरदों जे जोंहा गेलेनाय आयदाजोंबो बा जोङो बिदि फुटबल बा बायदिसिना सोरबा खारनाय सोरबा बेडमिन्टन गेलेनाय मानाय बिदिनो खेला दुलाजोंबो गोबां थांनानै थानो हानाय राहा दङ लाइमोनफोरा। जे जोङो गोबां नुदों जोंनि बर'नि गेजेरावबो जे जोंहा हलिचरन बिथांमोनाबो जेरै नाम खामायदों जोंनि बर' जाथिनि थाखाय, थिग बिदिनो जोंनि गेजेरावबो जाहाथे ओंखारदों। बिनि थाखायनो जोङो नैबे 14 चिराङाव बेफोर बाहागो लाथों होननानै लाइमोनफोरखौ बाहागो लाथों होननानै इनकारेज होनाय जादों आरो। दा बेयाव 14 चिरांनि मैखोमै बाहागो लादों होनोबा इउपिपिएलनिनो ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोनहा मैखोमै बाहागो लागासिनो जागायजेननायनिफ्रायनो आरो दिनैबो गोबां जोंहा दैदेनगिरिफोर फैदों। जोंहा मानगोनां एमपि रोनगोरा सार बिथाङाबो दंफैयो, इएम बिथाङाबो दङ आरो लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर दङ। गुबुन गुबुन दोलोनि बा गुबुन गुबुन फरायसालिनि दैदेनगिरि प्रिन्सिपालफोर, फोरोंगिरिफोर, फोरोंगुरुफोर गासैबो दंफैयो। दा जाहाथे जोंनि इयुन माने दिनैनि फरायसायानो गाबोननो हादोरगिरि जायो नङा होमबा, हादरनि दैदेनगिरि जानो हायो। दा बेखायनो जोङो इयुनखौसो नायनानै जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना जाहाथे मोजां जालाङो, बेनिखायनो जोङो जायगा जायगा खेला दुलाखौ होबाय थानाय जादों। हौवा माहारिल' नङा, जा आइजोफ्राबो जोङो फुटबल गेलेनायाव बाहागो लानांगौ। फुटबलखौ आइजोफ्राबो गेलेनो हायो, गोबां नाम खामायनो हायो। दा जोङो खेला दुलाजोंनो आवगायलांनो हायो। सोरबाया फुटबल गेलेनानैनो गोबां साख्रिबो मोनबाय, गाव गावखौनो माने दानानै लानो हानाय जाबाय। दा बेखायनो आं खावलायगोन जे फैबाय थानाय इयुननि बे लाइमोनफोरा जाहाथे फरायनायजों लोगोसे गावखौबो दाफालांनो थाखाय खेला दुलायावबो इन्ट्रेस्ट होयो आरो सोरबाया मोसानाय मेथाइ खननाय मोजां मोनो, बेफोरजोंबो दावगालांनो हायो। दा बेखायनो बयबो जाहाथे बाहागो लायो। बेखौ जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय बा जोंहा बिटिआर गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद बर' दैदेननाय जे जोंहा दिनै बिटिआर बिथाङा गोबां लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय आखायाव लादों। दिनै लाइमोनफोरखौ दिनै 50 सुपार 50 जे आइपिएस एपिएससि फरायनो थाखाय जोंहा जाहाथे फ्रि कचिं लानो हायो, बेनि थाखायबो खामानि मावगासिनो दङ आरो अट'मेटिक जोंहा जोंनि चिराङावबो बेखेवनाय जाबाय।
दा बेखायनो आं खावलायगोन रायजो राजा आइ आफाया मोजाङै सिन्था खालामनानै जाहाथे सरकारखौ हेफाजाब होयो आं बेखिनिखौ खावलायो। आं बे बेलायाव गोदोनि बे माने गोदोनि मुगायाव बा फरायनाय गैयै गोदोनि बोराय बुरै जाम्बा जाम्बि फरायनाय गैयैफ्रा माने बेफोरबायदि साननायफ्रा दङ, दासिमबो दङ। गामि ओनसोलाव थायो, गोबाङानो गामि ओनसोलाव फरायनाय खम, इडुकेसना खम, बेनिखायनो बेफोरबायदि साननाय हनाया दासिमबो दङ जोंनि गेजेराव जे जोंहा बर' आइजोफ्रा माने बांद्राय बिदि बाहेरायाव ओंखारनानै बेफोरबायदियाव बाहागो लाया नालाय, दा बेखायनो माने सोरबा सासेया बिदिनो मोसानाय फिल्म प्रडाक्सनाव ओंखारोब्ला गाज्रि नोजोरजों नायो। दा नाथाय जोङो हिन्दी भाषिफोरखौ जों नुयो, गोबां डेभेलप जालांबाय बिथांमोना बिदिजोंनो। नाथाय जोंहा दासिमबो गोबां सोलोंनांगौ, गामि ओनसोलाव मिथिहोनांगौनि दरखार दङ आरोखि। दा लासै लासै जालांगोन होननानै आं सानदों जे गामि ओनसोलावबो बयबो मोनफ्रोमबो जायगायावनो क्लाबफोर खुलिनानै, क्लाबफोरा मिउजिक स्कुल बायदिसिना बानायनानै जुदि मिथिहोलाङोबा अट'मेटिकलि बेफोरबो साननायफोरा गोमालांगोन होननानै आं सानदों। दा बेखायनो जोङो लासै लासै मावनो होननानै आगान सुरदों। दायो माथ्र' जोङो सरकारा जोंना गोदान, बे 2 बोसोर हमनानै ला, 2 बोसोरबाबो जोङो मावनो मोनाखै। बेनि गेजेराव कभिड जानानै थांबाय, बेमार आजारजों गोजोनानै थांबाय, आरो बेनि गेजेरावबो MLA इलेक्सन, MLA बाइ इलेक्सन बायदिसिना जानानै थांदों, BTC बाइ इलेक्सन, बेफोरावबो जोंहा माने गोबां टाइमफ्रा नस्थ' जादों। दा बेखायनो आं सानदों रायजो राजा आइ आफाखौबो आङो खावलायनो लुबैदों जे जोङो लासै लासैनो जेरै गामि ओनसोलावबो बेफोर मोसानाय मुसुरनाया जे मोनसे जोबोद गोनां जोंनि थाखाय, बा बेजोंबो जोङो गावखौनो दानानै लानो हायो, नैबेफोरखौ मिथिहोनो थाखाय जोङो गामि ओनसोलफ्रावबो माने जाहाथे क्लाबफोर दानानै मिउजिक स्कुल, मिउजिकफोर मोसानाय मुसुरनाय, मेथाइ खननाय बेफोरखौ जों खालामलांनो हायो। बेनि थाखाय आङो रायजो राजा आइ आफाखौ हेफाजाब होनो थाखाय आङो खावलायबाय। गिबियावनो 14 नं चिरां दुवार ब्लकनि गासैबो बिबानगिरिफोरखौ आङो साबायखर जासिदों जे थांनाय 8 आगस्टनिफ्राय जागायनानै दिनैहाय 15 आगस्टआव बिनि जोबथा थामहिनबा फाइनाल मेट्सखौ दा गेलेगासिनो दङ रुनिखाता प्राइमारि आरो थाइखाजरा प्राइमारिनि गेजेराव। दा जोंनि UPPLनि दोलोनि गुबै थांखिया जाहैबाय जे जोङो फुटबला जोंनि बर'फोरनि गिबिसिन आरो गोजामसिन मोनसे खेला, जे बर'फ्रा गोदो गोदायनिफ्राय नायोब्ला गुबुन गुबुन खेलानि मादाव बांसिनै इन्टारेस्ट होनानै गोसो होनानै गेलेयोमोन होनबा फुटबलखौ गेलेयो। आरो जोंनि बर' गामिनि गोदो गोदायनिफ्राय नायब्ला नुगोन मोनफ्रोमबो गामियाव मोनफा मोनफा फुटबल फिल्ड थायो। आरो बे नारें जुम्ब्रा जागायनायनिफ्राय बर'फ्रा फुटबलखौ जागायबोदों। दा फैयै फैयै जों नुबाय जे दिनैनि थारिखआव बर'फोरनि गेजेरनिफ्राय जोङो नेसनेल आरो इन्टारनेसनेल फुटबल गेलेनाय बा प्लेयार जों नुबोदों। आथिखालाव दा जों बयबो मिथिखागौ हलिचरन नार्जारि, बिथाङा दिनै ISL गेलेगासिनो दङ। दा जोङो फुटबला जाहैबाय जोंनि फेभरिट मोनसे गेम, आरो बे गेमखौ जों प्रमट खालामनांगौ। आरो जोंनि लाइमोनफोरखौ फुटबलनि गेजेरजों देहायारि राफोद खालामनायजों लोगोसे माखासे सोलोंथाइ बेलायाव जोंहा थिग खालामनांगौ। बेखायनो UPPL दोलोआ दिनैहाय जोङो फुटबलखौ जिथु पपुलार गेम जोंनि, बेखौ प्रमट खालामनो थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ बिनि गेजेरजों जोङो नेसनेल लेभेलनि प्लेयार बा इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयार दिहुननायनि जोंहा मोनसे गिदिरथार थांखि दङ। बेनिखायनो बे फुटबल गेमखौ होनाय जादों। आरो फुटबलजों दिनैहाय जोङो मानसिया थांनानै थानो हानायनि राहा लामा निस्सय ओंखारो। दा बेखायनो नैबे गेमखौ जोङो जोंनि गेजेराव आरो मोनसे थांखिया जाहैबाय जोंनि गेजेराव अनलायनाय फैनाय, अनलायनायखौ लाबोनांगौ, गोजोनखौ लाबोनांगौ। आरो बे फुटबल गेमजों जोङो दिनै नायदो बे फोथाराव गुबुन गुबुन माने सुबुंफोर, हारिनि सुबुंफोर, गाव हारिनिबो सुबुंफोरनि गेजेराव गुबुन गुबुन थावनिनि गुबुन गुबुन जायगानि सुबुंफ्रा फैनानै लोगो मोनलायनायनिबो मोनसे, गावनि साननाय हनायखौ आदान प्रदान खालामनायनिबो मोनसे राहा बेफोरो। दा बेखायनो बे गिदिरथार थांखिनि गेजेरजों जा गेमखौ प्रमट खालामनांगौ। आरो जों नैबे BTR ओनसोलाव नायदों जे जोंनि स्टेमिनानि जोंहा खुनु खम गैया, देहानि स्ट्रेंथनि जोंहा जेबो खम जायाखै। खारना जाहैबाय जे जोङो बेयाव सुबिदा होनो हानांगौ। आरो सुबिदाया नैफोरबायदि गेमनि गेजेरजों एनकारेज निस्सय मोनगोन, इयुन जोलैया निस्सय सोलोंनो हागोन। बेखायनो आं खावलायदों बे फुटबलखौ बा गेमखौ जोङो मोनफा मोनफा सायख'नानै लानांगौ। आरो बेनि गेजेरजों जों मोजाङै नाजालाङोबा जानो हाया होननाय बाथ्रा जेबो गैया, गासिबो सम्भब।
बेखायनो जोंनि गोदोरथार थांखिनि गेजेरजों फुटबल खेलाखौ होनाय जादों। बिनि अनगायैबो सार गुबुन गुबुन फुटबलल' नङालासे गुबुन गुबुन खेला आरो मेथाइ रोजाबनाय मोसानायनि बेलायावहाय दा नोंथांमोना नुगोन नैबे फुटबल खेलाजोंनो जोंनि हारिमु बिसेसकरि हारिमु होननानै हारिमुनि फोथारा बिराद गुवार बेनि गेजेरावनो दामनाय मोसानाय खननाय बे आयदाखौबो समान समानै लांफानाय जादों। फुटबल खेलाजों लोगोसे मोसानायबो थाफादों खननायबो थाफादों दामनायाबो थाफादों। दा बेखायनो जोङो मोनसे हारिया आबुं हारि जानांगौ जायोब्ला फारफ्रोम बिथिंजों जोंहा सुबुं धोनखौ जों बारायनांगोन। बे सुबुं धोनखौ बारायनांगौ जायोबा जों मोनसे स्कप होनांगौ। आरो स्कप होनोबा जोङो बेबायदि माखासे हाबाफारिफोर लानांगौ। ओंखायनो आं सानो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गेलेगिरि निस्सय ओंखारगोन। दा जों नुदों जे गामियारियाव जोंनि थाखोमानाय माखासे जोंनि हारोंथाइ जोंनि जे रोंगौथि जोंनि जे एक्सपिरियेन्स बे जिनिसा थाखोमानानै थायो। आरो गामि ओनसोलाव बे गेमफोरखौ जों जुदि अर्गेनाइज खालामोबा जोंनि सिंनि थाखोमानाय जोंनि जे हारोंथाइ जोंनि जे गियान बियो बायजोआव ओंखारनायनि सुजुग मोनो। दा बेखायनो जोङो नैबे खेलाफोरखौ होदों आरो खननाय मोसानाय दामनाय देनायजों लोगोसे फरायनायखौबो नांगौ जोंहा बे गासैखौबो समान समानै लांफानांगौ जायोब्ला मेलेमा गेवसारनांगोन आरो मेलेम गेवसारनांगौ जायोबा देहा राफोद जानांगौ। देहा राफोद जानांगौबा जोंनो बेफोरबायदि माखासे एक्सारसाइज निस्सय नांगोन आरो बेबायदि मोनसे गेमफोर जोंनो नांगोन मोसानाय मुसुरनाय जोंनो नांगोन दामनाय देनाय जोंनो नांगोन। बेखायनो UPPL दोलोनिफ्राय बे गिदिरथार नोजोरखौ लानानै खालामनाय जादों। आरो आं नोंथांमोननि नैबे मिडियानि गेजेरजों फोरमायनो सानदों जे जोंहा अक्ट'बरनि 9 अक्ट'निफ्राय टारगेट लादों जे BTR सरकार लोगोसेयैनो जोंहा जेसेबां काउन्सिलफोर दङ नर्थ इस्टआव बे काउन्सिल इन्टार काउन्सिल फुटबल टुर्नामेन्ट मोनसे खुंनो थांगासिनो दं। आरो बेजों जों सानदों जे दिनै इन्टार काउन्सिल फुटबल टुर्नामेन्ट होननानै बुङोबा जोंनि जायफोर थागिबि सुबुंफोर आरो दिनै नुदों जे फुटबलाव थागिबि सुबुंफोरनि जिबायदि मोनसे हारोंथाइखौ दिनै जों नुनो मोन्दों। थागिबि सुबुंफोरनि गुबुन गुबुन जेरै वेट लिफ्टिङाव बक्सिङाव बेफोरबायदि बोरला गावनायाव माखासे खेलाफोर एथलेटिक्सफ्राव जोंनि बे थागिबि सुबुंफ्रा ट्राइबेल हारिनि मानसिफ्रा दिनै स्कप मोनाखैमोन। स्कपखौ होयोब्ला जों सानो जे जोंनि गेजेरनिफ्राय गाबोन समफोर हयथ' नोङो वर्ल्ड काप गेलेनो हानाय प्लेयार ओंखारगोन। वर्ल्डआव नाम जानो हानाय माखासे गेमफोर जोङो गेलेनो हागोन। आं बेखायनो फोथायनाय दङ बे गेमफोरनि गेजेरजों जोंहा जोंनि ओनसोलाव खेलाजों लोगोसे जोंनि इयुन जोलै बा लाइमोनफोरखौ जोङो मोनसे बेस्थ'आवबो दोनगोन। बिथांमोनहा थांनानै थानायनि लामाबो मोनगोन। बेजों ओनसोला मोनसे नामबो जागोन आरो जोंनि ओनसोलखौ गुबुन बायजोनि मुलुगनि मानसिफ्राबो मोनथिगोन। बे गिदिरथार मोनसे थांखिनि गेजेरजों बे गेमफोरखौ खालामनाय जादों। जे जोंनि नैबे इन्टार प्राइमारि फुटबल टुर्नामेन्ट बाहाय गासै जोंहा 12टा टिमा बाहागो लादोंमोन। बे 12टानि गेजेराव दिनै फैयै फैयै जोंहा दिनैनि नैबे जोबनाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोंहा रुनिखाता प्राइमारि भार्सेस थाइखाजुरा प्राइमारि बे प्राइमारिनि गेजेराव दा खेलाया सोलिगासिनो दङ। जों आसा खालामनो हायो बे खेलाया जाहाथे मोजाङैनो जोबगोन। खुनु दावराव दावसि जानायनि खुनु जोंहा सन्देह गैया। जोङो गोदान जोलैफोरनो मोनसे दिशा गोनां गेलेनायखौ जों दिन्थिलांनो हागोन बेखिनिखौ जोंहा फोथायनाय दं। देरहानायनि थाखाय मा बान्था देरहानायफोरनि थाखाय मा बान्था आरो जेननायनि थाखाय मा बान्था आरो बेस्ट प्लेयारफोरनि थाखाय मा बान्था होनाय जादों आरो बेनिफ्राय मोजां गेलेगिरिफोरनि थाखायहाय मोनसे माबाफोर स्टेट लेभेल बा नेसनेल लेभेलफ्राव मोनसे सुबिदा होनाय जादों। जोङो बे इन्टार प्राइमारि फुटबल टुर्नामेन्ट बे टुर्नामेन्टनि गेजेरजों जायफ्रा दिनै देरहासार जानाय हान्जा बे हान्जानो जोङो 30,000 लोगोसे जोंहा ट्रफि जों हरफानो जोङो लानाय जादों। जायफ्रा जेनेबा जेनगिरि हान्जा रानार्स आप हान्जा बिथांमोननो जों 25,000 नोगोद आरो गंसे ट्रफि जों हरफागोन। आरो जायफ्रा नैबे खेलानि गेजेरजों बयनिख्रुइबो साबसिन गेलेगिरि हिसाबै सायख'जागोन बे गेलेगिरिनो जोङो नोगोद 1,500 लोगोसे ट्रफि जों हरफानो लुबैदों आरो हरफानो जों लादों आरो जों आसा खालामनो हायो नैबे खेलानि जायफ्रा गेलेगिरिफोर बे गेलेगिरिफ्रा जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो जिल्ला लेभेलाव आरो जोंनि स्टेट लेभेलाव आरो जोंनि माखासे बे IPL जा लिग जे जायो बे लिगफ्रावबो जाहाथे जोङो दिनै नङा गाबोन जे दैथायहरनो हायो नामा बेखिनि साननानै नैबे खामानिफोरखौ जों मावबाय थानाय जादों।